गाहाम आथायनि लिरनाय जोङो बयबो मिथिखानाय बे बाथ्रा सिम्पोल वर्डनिफ्राय लानानैहाय आङो बुंलांनो हास्थायबाय 7 आयदानि जि जोङो मोननो हायो गेसेब लामा बिनि सोमोन्दैहाय जोङो एसे नायनानै जों दिनै बिसासिफ्रा बेबायदि माबोरै साबधान जानानै थानांगौ जों बिनिथिंजाय एसे नायनानैहाय जोङो इसोरनिथिंजाय जोङो ध्यान खालामगोन। दा बेयाव जोङो मोननो हादों जाहैबाय जों फरायनो फोरबोआ बाख्नाय जाथों नोंसोरो गेसेब लांगोनाजों हाब मानोना नोरखोआव थांनाय लामाया हलगल आरो लामाया गुवार आरो बिजों थांग्राफ्रा गोबांथार आरो गोथाङाव थांनाय लांगोनाया गेसेब आरो लांगोनाया थे एसेल' मानसिफ्रा बिखौ मोनगोन। जों बेयावहाय गेसेब लामानि सोमोन्दै जोङो दिनै बेबादि बिसासिफोरखौ साबधान होनायनि बाथ्रा जों बेयावहाय मोननो हादों जे जायफ्रा इसोरनि आत्माजों दैदेनजानानै गासै गाज्रिनिफ्राय सोलायजानानै इसोरनि आत्माखौ नाजावबाय जायफ्रा बेबायदि बिसासि जाबाय बे बिसासिफोरनि थाखाय बेबादि लामा दङ ना धोरोमनि लामा बेखौनो बुंदों गेसेब लामा। जों जे संसाराव थासान्दि समाव जोङो धोरोमिया जिबन जापन खालामनानै जे थांनानै थानांगौ इसोरखौ जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नेनानै थानांगौ। दा बेनो नोंनि धोरोमनि लामा बेनो नोंनि गेसेब लामा। जों दिनै धोरोमियाफोरखौ बे गेसेब लामाजों थाबायनो थिननानै दिनै जोंखौ साबधान होदों। दा बे गेसेब लामाया बेयाव फोरमायथिनाय बायदिब्ला गेसेब लामाजों लोगोसे गुवार लामाबो दंफादेरो ना लामाया मोननै जाबाय। दा बेयाव जों गेसेब लामाखौ जोंनो खोन्थादों जाहैबाय गेसेब लामाया जोबोर थे आरो बेजों एसेल' लामा मानसिफोर थांनो हागोन मोननै पइन्ट गेसेब लामानिथिंजाय आरो गुवार लामानिथिंजाय गुवार लामाया हलगल आरो बेजों थांग्राफ्राबो बुरजा मोननै पइन्ट जोंनो बेवहाय बेबायदि फोरोंदों। दा जों धोरोमियाफ्रा गेसेब लामाजों थाबायनो नांगौ आरो जायफ्रा धोरोमियाफोर नङा धोरोमिया जानो हायाखै बासायजानायखौ दिहुनना लानो हायाखै बिसोरनि थाखाय बिसोरखौ जों मिथियो जाहैबाय बिसोर गुवार लामायाव थाबायग्राफोर। दा बे एसेल' मानसिफ्रा सोर जागोन बे लामाजों थांग्राबा एसेल' जागोन एसेल' मानसिफ्रा बे लामाजों थाबायनो हागोन होननानै बुंदों। दा बे एसेल' मानसिफ्रा थाबायनो हाग्राफ्रा जों दिनै बिसासिफ्रा गावखौ दांग्रोमनानै ना बाखि जों बे गेसेब लामाजों थाबायनो हानायनि जयगथा जादोंना जायाखै बा आं बे गेसेब लामाजों थांनो हागोन ना हाया नैबे बाथ्राजों जों दिनै फिलिं खालामनानै दिनै जोङो इसोरनियावहाय जोङो ध्यान खालामगोन। তো আজি আমি ইয়াত চাবলৈ পাইছে যিবিলাক পৰিৱৰ্তন হৈ গ'ল যিবিলাক পবিত্ৰ আত্মাটো গ্ৰহণ কৰি লোৱা হৈছে বিশ্বাসী জীৱন যাপন যিবিলাক বিশ্বাসী হৈছে তেখেতসকলে বিশ্বাসী বিলাকৰ কাৰণে ইয়াত কোৱা মতে এটা ৰাস্তা আছে যিবিলাক ধৰ্মীয় পবিত্ৰ জীৱন যাপন কৰি আছে তেখেতসকলৰ কাৰণে ঠেক ৰাস্তা দি যাব লাগে আৰু ইয়াত কোৱা মতে দুটা ৰাস্তা এটা ৰাস্তা ঠেক ৰাস্তা আৰু এটা ৰাস্তা বহল ৰাস্তা ইয়াত দেখাই দিছে আমাৰ কাৰণে। তো বিশ্বাসীসকলে ঠেক ৰাস্তা দি যাব লাগে। তো আমি সংসাৰত জীয়াই থকা সময়ত যেতিয়ালৈকে আমি সংসাৰত থাকিব ধৰ্মীয়া না বিশ্বাসীবিলাকে আমি ঠেক ৰাস্তা দি জীয়াই থাকিব লাগিব ঠেক ৰাস্তা দি গৈ পেলাই জীয়াই থাকিব লাগিব। তো ঠেক ৰাস্তাত জীয়াই থকা বিলাকে বা ঠেক ৰাস্তা দি গৈ থকা বিলাকে অকমান হ'ব বেছি নহ'ব বুলি ইয়াত কৈছে আৰু গোটেই মানুহটো এই ঠেক ৰাস্তা দি যাব নোৱাৰিব আৰু বহল ৰাস্তা দি যোৱা মানুহজন বহুত হ'ব কিয়নো বহল ৰাস্তাটো বহলে সহজ সৰল গতিকে বহল ৰাস্তা দি যোৱা বহুত মানুহ হ'ব বুলি ইয়াত কৈছে। जोङो बेयाव গতিকে আমি চিন্তা কৰিব লগা ইয়াত আমি পাইছে অকমান বিশ্বাসীবিলাক এই ৰাস্তা দি যাব পাৰিব এই অকমান বিশ্বাসীবিলাক
খনি খনি হব খনি খনি যাব পাৰিব আমি ইয়াৰ বিষয়ে আমি চিন্তা ধাৰণা কৰি পেলাই আমি আজি ঈশ্বৰৰ ওচৰত যাম जोङो बेयावहाय बेबायदि मोननै पइन्ट गेसेब लामाजों थांग्राफ्रा बेबायदि इसेल' आरो थे लामाया दा जोङो ओरैनो मोनसे जोङो गोसोआव स्रा खालामनो थाङोब्ला थे होननानै बुङोब्ला ओरैबायदि गेसेब जागोन बे लामाया ना हाजोनि लामाखौ जों एसे गोसोखांनानै आइडिया खालामनो हायो हाजोनि लामाफ्रा खेंख्रा खेंख्रि आरो ओरैबायदि गाहायाव गोथौ जायो ना नोङो बोरैबा नायहरनानै गोग्लैयोब्लानो ना नोङो बे बेसेबा गोथौ थांगोन आरो बबेबा लामायाव ओरैबायदि नोङो सहैगोन बे हाजोनि लामायाव ना नोङो ओरै उनफिननानै नायफिननो हायै बेबायदि अबस्था नोङो साखाथि जानानैबो थांनो गोनां बेफोरबायदि लामा दं खोमासे ना जायफ्रा हाजो गाखोबाय गोजौ हाजोफ्राव बिसोरो आइडिया थागोन ना दा बिजों फोरमायदों थे जोबोर खस्थ'यै थांनो गोनां जागोन दा अब्ला जोङो बे गेसेब लामाजों थांग्राफ्रा एसेल' जागोन नाया जायफ्रा धोरोमिया जिबन जापन खालामनायाव पियरलि नंथारगौयै धोरोमिया जिबन जापन खालामगोन नै बिसोरसो थाबायनो हागोन ना जों बेखौहाय जोङो बेयाव मोननो हादों आरो जोङो एसे नायलांनो गाहायाव जोङो नायबावब्ला मोननो हायो जाहैबाय जे बे एखे बाथ्राखौनो बुंबावदों जिसयानि 35नि आइजाया 35:8आवहाय बे एखे बाथ्राखौनो बुंबावदों आरो बेयाव दोंसे राजा लामा मुंख'जागोन बादुवा मानसिया रावबो बिनि साजों थाबायनो मोननाय नङा आन्थाय बे लामाया बिनि मानसिफोरनि लागै जागोन आरो जाम्बाब्लाबो आदुवाब्लाबो बे लामाजों थांनो हागोन होननानै बुंदों ना बे बाथ्राखौ बेवहाय फोरमायदों दा बे लामाया राजा लामा होननानै मुंख'जागोन होननानै जिसुआ बेनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायनानै गालांनाय बै समाव फोथायारिफोरनि थाखाय बेबायदि साबधान होलांनाय बाथ्राखौ दिनै जोङो बेबायदि रिजायनानै जों नायनो हायो दा बे लामाया राजा लामा होननानै मुंख'जागोन आरो बे लामाजों थांग्राफ्रा रावबो माबा मोनसे बादुवा ना बेबादि मुगैजानाय मानसिफोरजों आसि दिन्थिजानाय बेबादि सबाक चरित्र थानाय बेबादि मानसियाबो थांनो हानाय नङा बे लामाजों होनना बुंदों आरो बे लामायाव थांग्राफ्रा बे लामाया बिनि मानसिफोरनि थाखायल' जागोन मोननै पइन्ट नेगेटिभ आरो पजिटिभ बादुवा गोनांफ्रा इसोरखौ मिथियैफोरनि थाखाय साबधान बाथ्रा नेगेटिभ सेन्सजों आरो पजिटिभा इसोरनि मानसिफोरनि थाखायल' बे लामाया जागोन दा जोङो थे लामाजों थांग्राफ्रा इसोरनि मानसिफोर आरो बे बादि थांग्रा बेबादि थे लामाजों थाबायनो हाग्रा धोरोमियाफोरनि थाखायल' बे राजा लामा होननाया बेबादि जागोन होननानै बुंदों आरो बादुवा गोनांफोर माने अधोरोमियाफोर बेबादि मानसिफ्रा बे लामाजों थांनो हानाय नङा होननानैहाय जोङो बेयावहाय मोननो हादों आखौ आम्ही जिसुया आइजाया 35 আৰু 8 পদৰ আমি ইয়াত এনেকুৱা একে কথাবোৰ আমি পাইছে যে যিবিলাক যে ইয়াৰ এনেকুৱা কোৱা হৈছে এটা राजा लामाखौ मा होनो हाइवेखौ हमना लादो जोङो दा ইয়াৰ কোৱা মতে এনেকুৱা আছে এনেকুৱা এটা हाइवे বুলি কোৱা এনেকুৱা ৰাস্তা ইয়াত हाइवे কোৱা এনেকুৱা ৰাস্তা আছে আৰু এই ৰাস্তা দি না जोङो बर'आव मा बुङो बर' भाषा राजा लामा কয় না हाइवे नेशनल हाइवे এনেকুৱা नेशनल हाइवे কোৱা এটা ৰাস্তা দি ৰাস্তা আছে আৰু ওই ৰাস্তা কোনো অবিশ্বাসী মানুহবিলাক ওই ৰাস্তা দি মানে যাব নোৱাৰিব আৰু ওই ৰাস্তাটো অকল মাত্ৰ ঈশ্বৰৰ মানুহ বা ঈশ্বৰৰ সন্তান ঈশ্বৰৰ পুত্ৰ যিবিলাক মাথা হৈছে যিবিলাক ঈশ্বৰৰ মানুহ হৈছে তেখেতসকলে ওই ৰাস্তা দি খোজ কৰিব পাৰিব বা যাব পাৰিব এনেকুৱা ইয়াত আমি একে কথাটো আমি পাইছে
दा जोङो बेयावहाय जोङो दानिया पइन्टआ जोङो मोननै बांबाय ना थे लामाजों थांग्रा बा गेसेब लामाजों थांग्राफ्रा सोर थांनो हागोन एसेल' मानसिफ्रा बे लामाखौ मोनगोन बा बे लामाजों थांनो हागोन आरो इसोरनि मानसिफ्राल' बे लामाजों थाबायनो हागोन ना एखे बाथ्राखौनो जों मोननै पइन्ट जोङो बेबायदि मोननो हादों आरो थामथि पइन्टखौ जों नायबावनानैहाय जोङो नेगेटिभ सेन्सजों जों थांनि थामथि पइन्ट जों मोननो हादों जाबाय जि रेभेलेसननि 27 प्रकाशित बाइकनि 27:27 जों आरोबाव नायबावब्ला बेबायदि एखे बाथ्राखौनो मोननो हायो आरो मुंबो बादुवा नङाब्ला मुगै जाथावथाव आरो नंखायखौ खालामग्रा रावबो बेयाव हाबनो मोनथारनाय नङा गोथांनि बिजाबाव लिरजानायफ्राल' बे लामायाव बे लामाजों थाबायनो हागोन जोङो बेबायदि जोङो बे एखे बाथ्राखौनो जों बेयाव मोननो हादों जाहैबाय दा बेयावहाय मुगैजाथाव गाज्रि आखल बे एखे बाथ्राखौ जोङो बादुवा हमनानै लादो ना बे बाथ्राखौनो फोरमायबावदों बेयावबो मुंबो बादुवा नङाब्ला मुगैजाथावथाव नंखायखौ खालामग्राया रावबो बेयाव हाबनो मोनथारनाय नङा नाथाय गोथांनि बिजाबाव मुं लिरजानायफ्राल' आरो आम्ही यात पाहिजे एके खोथाবোৰ আমি ইয়াত পাইছে যে এনেকুৱা গিননা কাম কৰা মানুহবোৰ ওই ৰাস্তাদি যাব নোৱাৰিব বা ঈশ্বৰৰ ৰাইজত সোমাবলৈ নাপাব অকল মাত্ৰ যিবিলাক মেৰৰ কিতাপত যিবিলাক পবিত্ৰ কিতাপত নাম ভৰ্তি কৰা হ'ব তেখেতসকলে মাত্ৰ ওই ঈশ্বৰৰ ৰাইজত সোমাবলৈ পাব আমি একে এই खोथाবোৰ ইয়াত আমি পাইছে दा जोङो बेबायदिनो जोङो दिनै बेबायदिनो गेसेब लामाजों थांग्राफ्रा नैबे व्यक्तिफ्राल' गेसेब लामाजों थांनो हागोन होनना बुंदों जायफ्रा नंगौ धोरोमियाफोर इसोरनि मानसिफोर मुंख'जाखाबाय गोथांनि बिजाबाव जायफोरनि मुंफ्रा लिरजाखाबाय बेसोरल' बे गेसेब लामाजों खस्थ' लामाजों बारलांनानै सोरगो मोनहैजासे गाव गावनि थांखिखौ मोनजासे बिसिनि फोथायनायफ्राल' बेबायदि देरहासारनायखौहाय मोननो हागोन যিবিলাক বিশ্বাসত ডাঙৰ হৈছে যিবিলাক আত্মাত ডাঙৰ হৈছে আত্মাটো পবিত্ৰ আত্মাটো বৰ্তা নিজৰ হৃদয়ত ৰাখি পেলাই বিশ্বাসত জীয়াই আছে অকল তেখেতসকলে ওই ৰাস্তা দি গৈ পেলাই পাৰ কৰি পেলাই ঈশ্বৰৰ ৰাজ্য সোমাব পাব বাকী বেলেগ মানুহৰ ওই ৰাস্তা দি যাব নোৱাৰিব আৰু ওই ঈশ্বৰৰ ৰাজ্যৰ সোমাবলৈ নাপাব বুলি আমি ইয়াত পাইছে दा जोङो दिनैहाय बेबायदि जोङो एसेल' होननायफ्रा बेनो एसेल' मानसिफ्रा बे लामाजों थांनो हागोन होननायफ्रा बेनो दा जोङो बेबायदिनो इसोरनि मानसिफोर इसोरनि बेबायदि गोथांनि बिजाबाव मुंजों लिरजानायफ्रा दिनै एसेल' जागोन होननानैहाय जोङो मोननो हायो मानो होनबा जों गोबां बेबायदिनो संसाराव थानाय समाव जोंनि फोथायनायफ्रा बेबायदि लास्टिं गैयै बेबायदि जानानैहाय जोङो दिनै समायथे जोङो बेबायदिनो बे गेसेब लामाजों थांबाय थानानै गोथौ ग्रं ग्रं हाखरखौ नुहुरनानै गोग्लैनायफोरबायदि संसारखौ नाहरफिननानै संसारनि सात जारला माबा मोनसे दुखु दाहा थारनाखौ समस्याखौ नाहरनानै बिनि फोथायनाया जेब्ला दुर्बलता जाबाय अब्ला बेबायदिनो बे लामाजों थांनो हायैनि समान जोङो दिनैहाय बेबायदि जोङो मोननो हायो दा जोङो इसोरनि बेयाव माखासे पइन्टफोर जों मोनदों इसोरनि बिसाफोरला इसोरनि मानसिफोरल' बे लामाजों थांनो हागोन बे इसोरनि मानसिफ्रासो इसोरनि बिसाफ्रा जोङो बेयावहाय गसपेल जननि 15:14 जोङो फरायबा मोननो हायो जायफ्रा इसोरनि गोथार जिउखौ नाजावबाय बा जायफ्रा इसोरजों सायख'जाबाय बिसोरो बेबायदि मानसिफोर आरो बिसोरसो इसोरनि फिसाफोर बेयाव बेबायदि बुंनो जाहैबाय जे बिसोरखौ जायफ्रा इसोरनियाव नंथारगौ फोथायजाथाव मानसि जाबाय बिसोरखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि बिसिगिफोर आरो गलाम बुंबावनाय नंलिया बिसिगि असे बेबायदि खालामनानैहाय बेबायदि सार्टिफाइड होदों
दा बेबादि मानसिया इसोरनि मानसिफोर जिसु खृष्टजों सार्टिफाइड होजानायफोर दा बेबादि मानसिफ्रा इसोरनि मानसिफोर आरो बे इसोरनि मानसि मुंख'जानायफ्राल' इसोरजों असे जिसु खृष्टजों असे गावनि मानसि होननानै बुंजानायफ्राल' बे लामाजों थांनो हागोन आरो जों मोनबावो रमनि 8नि 14 आरो 16 नायब्ला नुनो मोनो जायफोर गोथार जिउजों सुफुंजाबाय इसोरनि जिउजों खौसे खालामनानै इसोरनि बिसाजो बिसाला होननानै जायफ्रा सार्टिफाइड होजाबाय मुंख'जाबाय नै बिसोरसो इसोरनि मानसिफोर दा बे इसोरनि मानसिफ्रासो बे गेसेब लामाजों थांनो हागोन बै राजा लामा मुंख'जानायजों थांनो हागोन औ बिसोरसो थाबायनानै बारलांनो हागोन बाखि बेलेगफ्रा बेबायदि हानाय नङा बेखायनो जोङो पबित्र आत्माजों जायफ्रा बे आत्मानि मुगायाव पबित्र आत्माजों जायफ्रा मोजाङै बेबादिनो सुफुंजानानै बोलोगोरायै थांनानै थागोन बे बेक्तिफ्रा बेबायदि देरहासारनायखौ मोनगोन जोङो बेबायदि बेयाव मोननो हादों जायफ्रा देरहासारगोन ना बिसोरखौ इसोरा बेबायदि जोंनो पुरस्कार होगोन ना पुरस्कार होगोन बा जोंनि थांखि जेराव जोङो थांनो थामथिम जानानै दङ जि जायगाखौ जोङो नेनानै दङ बे जायगाखौ मोनगोन बेनो जोंनि पुरस्कार आरो नोंनि संसाराव थानाय समाव फोथायनायनि गेजेरजों मावनायनि बान्थाखौ जोङो बे समाव मोनगोन दानिया जोङो गुवार लामानि थिंजाय नेगेटिभ सेन्सनि सोमोन्दै एसे जोङो नायनानैहाय जोङो दोननो हास्थायनि टाइमा जोबोर खम अब्लाबो आङो हाखु दाखुयै जोङो लांनो हास्थायदों अबयसे जोङो नेगेटिभ सेन्सजों गुवार लामा बा जोङो बादुवा मानसिफोर बिनि सोमोन्दै गोबाङानो जोङो मिथिखागौ बयबो अब्लाबो एसे क्लियार जानायनि फंनैसोल' बुंनानैहाय जोङो दोननो हास्थायदों जोङो बेवहाय जोंनि बे थाबायनाय लामायाव माखासे लामाफोर दङ जाय लामाखौ नोङो मोजां होननानै सानदों जाय लामाखौ नोङो मावदों औ बेबो बादुवानि समान बेबो नोंखौ जोबनायाव थैनायावसो लांगोन होननानै जोङो बेबायदि साबधान होनाय मोनसे बाथ्रा दङ बोसोन बिजाबनि 16नि फसिल It seems right to be a man but it is the way to die बेवहाय बेबायदि बुंनाय जाहैबाय जे बियो नुनायाव मा होनो मोजां लामा सासे मानसिनि थाखाय मोजां लामा नाथाय बिनि जोबनायाव बियो थैनायावसो दैदेनलाङो होननानै जोङो मिथिस्लाबनाय नङा जोङो थिग होननानै नोङो नोंनि मावनाय सिन्था धारनायाव नोंनि बेबादि फोथायनाया बेबादि बे लामाजों थांनानैहाय नोङो गोग्लैनो हागौ बेखायनो जोङो इसोरनियाव जायफ्रा आत्मायावहाय बोलोग्रा जाबाय बे मानसिफ्रा सिनायनो हागोन जे बे लामाया जोबनायाव मा जाहैगोन बेबायदि लामाजों थाबायग्राफोरबो दङ दा बेबायदि लामाजों थाबायग्राफ्रा ना गोबाङा गोग्लैगोन बेबायदि गोबां फोथायग्राफ्रा गोग्लैगोन ना हावरिनो हानाय नङा बेखायनो बै गेसेब लामाजों थांग्राफ्रा एसेल' होननाया बेबायदि अबस्थायै जागोन फोरबो होनग्राफोर बिसोरबो सोरगोखौ मोनजोबनाय नङा होननानै जोंनो इसोरनि बाथ्राया जोंनो फोरमायदों दा बेबायदिनो गोबां माखासे आन्दोआव थाखोमानानै धोरोमया जिबन जापन खालामनाय आखल आखुफोर थायो आं थिगैनो दङ मोजाङै सोलिदों सानगोन खिन्थु बिनि आन्दोआव माखासे बिनि मावनाय गासै फोथायनायाव थैनायनि लामाथिं थांनायनि माखासे बादुवा गिन'ना खामफोर मुगैजाथाव बेबायदि थालांनो हागौ दा बेबायदि सुबुंफ्रा बेबायदि फोथायारिफ्रा बे गेसेब लामाजों थांनो हानाय नङा गोग्लैगोन दा बेबायदियैनो गोबां फोथायग्राफ्रा नस्थ' जागोन आरो बै लामाखौ बारलांनो हाग्राफ्रा एसेल' जागोन ना जोङो बेबायदि जोङो बेयाव मोननो हादों आरो जोङो बेबायदिनो नेगेटिभ सेन्सनि सोमोन्दै जों गोबां जोङो मोननो हायो फिलिपियानि 4 अध्याय 2 पराव फिलिपिया 2 अध्याय 16 पद जों बेयावबो बेबायदि बे नेगेटिभ सेन्सफोरनि ना बादुवा आखल आखुफोरनि सोमोन्दै बुंनाय बाथ्रा जों बेयावहाय जोङो मोननो हायो आरो 1 तिमथिनि 4 अध्याय 1 पद जोङो बेयावहाय फोथायनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय माबोरै जोंनि फोथायनायफ्रा गोग्लैलाङो ना जोङो फोथायो
नाथाय बिनि गेजेराव माबा मोनसे समस्याफोर फैयोब्ला ना जोंनि फोथायनायफ्रा बेबादि उनफिनो। आरो जों बेदि 2 थेसलनिकिया 2:11-12 जोङो बेबायदि बेयावबो बे साबधान बानिफोरखौहाय जों मोनो। जोङो एसे बे बाथ्राखौहाय मोनसे नायनानैहाय आङो थाबैनो फोजोबनायाव लांगोन। बेखौ जोङो नायनो 2 थेसलनिकिया 12था जानोसैनो ना। दुइनि 11-12 आरो बिनि गोजौखौबो हायोब्ला एसे नायनांगोन। 2नि मेगना बिराद प्रब्लेम खालामसै आङो। जों बेयाव मोननो हादों जाहैबाय आरो बिनिखायनो इसोरा आरो बिनिखायनो इसोरा नंखायखौ फोथायजासे आन्दाय होजानायनि मावसोनायखौ बिसोरनो होयो। नोंसोर नंगौखौ फोथायालाबा इनाय खालायनायखौ हामजाग्राफ्रा बयबो बिसार खालामजानाय बादि। गोबां पइन्टखौ आं दोनथ'नानै बे पइन्टआव थांदों। दे नंगौ इसोरा बेबादिनो जायफ्रा मोजां बाथ्राखौ फोथाया बिसोरखौ सुद्रुनो थाखाय बिसिनि अहंखार गोसो बिसिनि बुथ्रा गोसोखौ बिसारथिंजाय लांनो थाखाय नोंगौ इसोरा बेबायदि आन्दाय होनायखौबो लाबोगोन होननानै बुंदों। दा जायनि थाखाय जों नंखाय दाबिफोर नंखाय बेनि प्रसार खालामग्राफोर जोंनि मोखांफ्राव नुयो। दा बेफोरबादिजों जोङो बेबायदि गोग्लैगोन आरो बे मानसिफ्रा बिसाराव थांनो गोनांखाय बेफोरो जाखागोन होननानै बुंदों। दा बेबायदि गासैबो बे बाथ्राफ्रा जोङो सिन्था खालामना नायोब्ला बेफोरबादिजों जों गोग्लैयै एसेल' मानसिफ्रा बे लामाजों थांनो हागोन आरो एसेल' मानसिफ्रा बेखौ मोनगोन ना। बे बाथ्राफ्रा दिनै रोखा जायो ना। बे बाथ्राफ्रा दिनै जोंनि गेजेराव रोखा जायो। दा जोङो माबायदि दिनै फोथायग्राफ्रा बा बेसेबां खस्थ' जोङो सैसोनानै इसोरनियाव गसंथानानै जोङो बेबायदि खस्थ' गुसेब लामाफोरजों थाबायनानै जोङो जोंनि मोननो गोनांखौ मोननो हागोन ना। जोङो बेसेबां खस्थ'यै जोङो फोथायनायाव जों थानो नांगौ। मानोना एसेल' मानसिफ्रा मोनगोन होननाय बाथ्रायाव जों सानना नायोब्ला जोंनि इसेबां इसोरखौ बाख्नायबोनाय जों इसेबां रंजा बाजा खुलुमबोनानै जुदि जोङो बेबायदि जोङो आरोबावनो जोंहा बेबायदि थालांनो गोनांफोर जुदि जोङो जाबावोब्ला बे बाथ्राखौ जोंनो मोन्दांथि होयो। मानोना जोङो बेबायदि पाउलनि बाथ्राफोरखौ जोङो साननानै नाहरोब्ला बेबायदि बुंनो जाहैबाय पाउला 2 थिमथिनि 4:7-8 आङो मोजां दावहा नांनायखौ नांबाय, आङो खारनायखौ फोजोबबाय, आङो फोथायनायखौ आवथायबाय, दानिफ्राय धोरोमनि मालाया आंनि लागै दोनखाजाबाय। नाथाय आंल' नङा बिनि नुजाफैनायखौ लामा नायनायफोरनो बेखौ होगोन। दा बेयावहाय जोङो पाउला बेबायदि थुलुंगा होनानै बेबायदि मण्डलियारिफोरनो बे बाथ्राजोंहाय बेबायदि थुलुंगा हरदों जे गावनि इसोराव गोबां मावख्रुबबोबाय आरो गावहा जे कनफिडेन्ट जाबाय, बै मोननो गोनां बान्थाखौ गावहा मोननायनि जयगथा जाबाय। बे फोथायनायखौ लानानै बोलोफोर लानानै मण्डलियारिफोरखौ बुंदों जे आङो मावनो गोनां खामानिखौ मावबाय, खारनो गोनांखौ आङो खारबाय, खारनानै फोजोबबाय, दा आंनि लागै मोजां धोरोमनि मालाया आवथायजाबाय बा दोनखाजाबाय। जों फोथायग्राबा दिनै बेबायदि कनफिडेन्ट, जायफ्रा बे कनफिडेन्ट मोन्दांथि मोननो हानाय मोन्दांथि गोनां फोथायग्राफोर, बे फोथायग्राफ्रा बेबायदिनो इसोरनियाव धन्य आरो बे व्यक्तिफ्रा बेबायदि गासै संसारनि समस्याफोरखौ उथ्रिनानै बिसोरो देरहासारनायखौ मोनगोन ना।
जोङो मोनसे एसे माबाखौहाय जों गोसोखांनि ना इन्टारेस्टेड बे थुलुंगाफोरखौ जोङो लानानै लानि जे बे बाथ्राजोंहाय जोङो बेखौ जोङो लाबोनानै जोङो एसे जोंनि नाजानायफोरखौ जोङो गोसोखांनि थांनाय अलिम्पिक गेमाव नीरज चोपड़ा बियो गल्ड मेडेल मोनबोदों ना बिनि एगेन्स्टआव गाहायाव गोबां बेबायदि गेलेयारिफोर दंमोन गासैखौबो फोजोबनानै वर्ल्ड काप ना अलिम्पिक गेमावहाय बेबायदि जेभलिन खुबैनायनि मोनसे गल्ड मेडेलखौ मोननो हादों आरो बियो बेबायदि ओरैबायदि बान्था मोनदों बियो $3 मिलियन बे देरहानाय बेक्तिया बेबायदि मोनदों ना इन्डियाननि कारेन्सियाव जों नायोब्ला मोननो हायो 40,375 बेबादि लाख हाजार 40,375 लाख बेबादि $, बियो बान्था मोनदों ना बेसेबां बेबायदि बान्था मोनदों दा बे बान्थाफोरखौ मोननो थाखाय बियो गासै कान्ट्रिफोरनि गेलेग्राफोरखौ फेजेननो हालायनाय सासे दा बे बेसेबां ट्राइ खालामै नाजायै बे लेभेलसिम सहैदों ना दा जोंनि फरायनायफ्राबो बे पावलनि बुंनाय बायदिनो ना बान्थाखौ मोननो थाखाय जोथोन लाफाम नाजाफाम ना दा जोंबो जोंनि फोथायनायखौ हमथाबनानै बे बान्थाफोरखौ मोननो थाखाय जोङो बे गेसेब लामा खस्थ'जों थाबायनानै जोङो देरहासारनो नांगोन अब्लासो जोङो दिनै बेबायदि जोङो बान्थाखौ पुरस्कारफोरखौ मोनगोन दा बेखौनो बुंनाय जाबाय एसेल' मानसिफ्रा मोनगोन आरो इसोरनि मानसिफ्राल' बे लामाजों थाबायनो हागोन ना जायफोरनि मुंफ्रा गोथांनि बिजाबाव मुं लिरजाबाय इसोरनि बिसाजे बिसाला होननानै मख'जाबाय बे मानसिफ्राल' बे बान्थाफोरखौ आवग्रिनो हागोन दा बेखायनो जोङो दिनै इसोरनि इसोरनि उपस्थितियाव जोङो थांनाय बे सानथामनि हाबाफारिखौ लानानैहाय जोङो सानथामनिफ्रायनो दिनै बेयाव दंफैयो जों गोबांखौ सोलोंबाय गोबां जों प्रार्थना बिसोबाय जों गोबां इसोरनियाव गावनि जिबनखौ होबाय जायफ्रा दिनै इसोरनि बेबायदि बाथ्राफोरजों इसोरनि आत्माया बिसोरनि जिबनाव भास जाबाय जायफ्रा नंगौयै गावनि जिबनखौ इसोरनो होबाय बे बेक्तिफ्रा ना बे बान्था मोननो लागै बा गेसेब लामाजों थाबायनो थाखाय बेबायदि जयग'था जाबाय होननानैहाय आं दिनैहाय नोंथांमोननिसिम बेबायदि आसा लाखिदों आरो बेबायदिनो इसोरनियाव जोङो दिनैहाय आवगायलांनो थाखाय बे बाथ्राफोरजों नोंथांमोननिसिम गेदेर साबधान आरो गेदेर बोलो बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना नाजावनो हाबाय होननानै आङो इसोरनियाव बेखौनो आसा खालामथिदों नाथाय जोङो दिनै प्रफेसिनि बाथ्राजों जाय बाथ्राफोरखौ जोङो लेटेस्टयै दिनै जोंनो साबधान होबावदों बे बाथ्राफोरखौ जों गोसोखांनानै जोङो दोनथ'नो हास्थायबाय जे मानोना बुंनो थिननायनि बाथ्रा दङ नोंथांमोननि गेजेराव आरोबावनो बे बाथ्राफोरखौ लाबोनानै साबधान होनो बा रिजायनो थिनदों इसोरा जों साफ्रोमखौबो बेबादि नायहरबाय थायो नोजोर होबाय थायो होननाय बाथ्रा ना दा जोङो बियो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ दिनै माब्ला लाङो फैगोन होननायफोरबायदिनो जोंनि फोथायनायफ्रा जेब्लायबो इसोरनि नाहरनायाव मोजां धोरोमिया नुजानो थाखाय जोङो दिनै धोरोमिया जिबन जाफुं खालामनानै थानो नांगौ दा बेखौल' गोसोखांनो हास्थायनाय जाहैबाय मार्कुसनि 4:15-17 जों नायोब्ला मार्कनि ना बेयाव बेगर फोनायनि फिदिंनाय बाथ्रा जोङो बेखौल' एसे हानहरनानै जोङो दोननोसै जे जोङो बेयावहाय मोननो हादों जाबाय बेगर फोग्राया बेगर फोनानै थाङो आरो बे बेगर फोनाय इसोरनि बाथ्रा बेगरा जाबाय इसोरनि बाथ्रा बे इसोरनि बाथ्राफ्रा लामा जिङाव गोग्लैनायफोरखौ ना दाउसिना खननानै थाङो यानि सैताना बेनि बाथ्राफोरखौ सेनानै लाङो नस्थ' खालामो आरो हा गोबा अन्थाइ गोनाङाव रज'नाय गोग्लैनाय बेगरफ्रा बियो हाया एसेल' जानायखाय सिङाव अन्थाइ थाजोबनायखाय बियो रोदा सुनो हायैखाय रज'बाबो बियो रानफिनो दे जोङो दिनै इसोरनि बाथ्राखौ खोनासंब्ला बेबादिनो जोङो रंजा बाजा नाजावो ना इसोरनि बाथ्राखौ नाजावो फोथायो खिन्थु माबा मोनसे फिसा समस्या फैब्लानो आनजाद फैब्लानो माबा मोनसे संसारनि साद जालाफोरजों
ना समस्याफोरजों दुंसेम जानायफोरबायदि माखासे समस्याफोर फैयोब्लानो जोंनि बेबायदि अबस्थानि बेगरा बा बेबायदि इसोरखौ नाजाव